नै आं ओरै फैबाय, हासबेन्डआ हनै थाइबें गायगासिनो। नैबे गय दाखालिसो गायखांदो आरो बे दब्लायनैखौबो माइ गायैनि सिगां गायदों आरो बेनिफ्राय नैबे दब्लायनैखौ दाखालिसो गायखांदों। बिदि बारिदों आरो ओमफ्राय बाखि बेखिनिया माइ गायग्रा, बाखि बेखौबो लासैनो बारायगोन, गय गायगोन। ओमफ्राय बेवहाय दा लाइ मुला बिदि फोदों आरोना नै गयनि गेजेर गेजेर। ओमफ्राय नैबे दब्लायनै फार्स्ट गय गायनाया बेवहाय सबाय बिमा होदों आरो थाइनो जासिगोन। थाइबा बेखौ आरो फाननायनि माबाया जोंनि आखायाव आरोना। जों साथाम, सोर माला जाय समाय मोनो, जाय सम मोनो बेनो लाङो। आं सम मोनबा आं लांबाय, हासबेन्डआ सम मोनबा हासबेन्डआ लांबाय, आइआ सम मोनबा आइआ लांबाय आरोना। बेयो बे दब्लायनि लेस्रा, लेस्रानो जोंनियाव लेस्रा बुंफ्लाङो आं, बेनिखायनो सबाय बिमा ना जोंनि बर'। बेखिनियाव लाइ मुला बेफोरो देरबाथाय लांसिगोन। गया माबोरै जागोन मिथिया, दाखालिसो गायखांदों नालाय। बाखि ओरैजानिया बिदिनो मावनानै जानांसिगोन आरो। जोंथ' हासबेन्डआबो फरायनायफोराबो खम, थेवबो मावनोखौ हाबाय, खेथि मावनो हायो। दा जोङो जिउआव फरायनायजोंल' जाया, फरायनानै लेखा रोंनानै जेबो खामानि उदायाबा बे मानसियानो नङा। नों फरायनानै नों साख्रि मोना, दानि जुगाव साख्रि मोनाबा नों मा मावना जागोन नों खेथिखौनो रोङाबा, नङा होमबा? बेनिखायनो खेथि रोंनांगौ आरोना फरायनायजों लोगोसे। आरो खेथि मावना जानाया बेस्ट होननानै आं सानो। मानो होनबा जों खेथि मावग्रानिफ्रायसो मानसिफ्रा उदै बुङो। ओंखामखौ जोङो साख्रि मावनानै बायनानै जायो, नाथाय बे ओंखामा अबेनिफ्राय फैयो? जाय मानसिया आबादारि, लेखा रोङै, नङा होमबा? बेफोरबायदि दा लेखा रोंनाया एसे डिग्रि लाबानो लाजियो खेथि मावनो। जानोखौ मानो लाजिया? जानोखौबो लाजिनांगोन ना, मावनो लाजियोबा बेफोरबायदि। खेथि मावनाय मानसिखौ सिख्लाफोरा ओरैबायदि बासियो, नाथाय ओंखामखौ उदैनिफ्रायनो जाबोबाय, बिमायाबो ओंखाम जाना गावखौ फेदेरबाय, गावखौ फेदेरबाय फोलावबाय, गावखौनो जोनोम होबाय ओंखाम जानानैनो। नाथाय दिनै खेथि मावग्राखौनो सिख्लाफोरा आरो बांसिनानो मुगैयो, बासियो। साख्रिआवला दिनै साख्रिआवला गावनि हौवायाबो दिनै गाव जेनेबा साख्रिआवला मोनोब्ला गावनि हौवायाबो हासबेन्डआबो ओंखामखौनो जाना दोनो, नङा होमबा? बेफोरबायदि जायो। बेनिखायनो लाजिनो नाङा, मुगैनो नाङा जादों। खेथि मावग्रायासो मानसिनो ओंखामखौ जाहोयो। बेनिखायनो आबादारि होननानै जों रावखौबो बासिनाङा। नों जेसेबांखि लेखा गोरों जाया मानो, नों गियानि आबादारि मोनदोंबा बेजोंनो हाबा जानांगौ। नाथाय नों साख्रिआवला दिनै मोनगोन, लाख लाख थाखा खामायग्रा नों हौवा मोनगोन, नाथाय बिनि स्वभाबानो मोजां नङाबा नों माबायदि रायजो जागोन, नङा होमबा? माबायदि संसारखौ माने जागोन, न'खरखौ माबोरै दागोन? नों खासि गियान नङाबा फैसाया नोंनि आखायाव फैबाय थागोन गुरलाब गुरलाब, नाथाय नोंनि हासबेन्डनियाव जुदि गियानानो गैयाबा नों माबायदि खान्थि मोनगोन? बेखौ साननानै नाय सिख्लाफोरा। सिख्लाफोरनि बाथ्राखौ आं दिनै बुंनाय जाबाय आरोना, बेखिनियानो। आबादारि मावनाय होनबा दिनै आं बेनिखायनो आंनि हासबेन्डआ बारा खामानि मावनो रोङा, थेवब्लाबो आं दिनै बेजोंनो हाबा जाबाय। मानो होनबा दिनै आं रोंब्लाबो हासबेन्डआ रोंनाय नङा होमबा? दिनै आं रोंनानै हासबेन्डखौ आं दिनै मोनसे मोनसे फोरोंलांनो हायोबा, हासबेन्डआ रोंबा दिनै प्लास जाहैबायना जोंनि बर' हारियाव, माने जोंनि बर' सुबुं आरो मोनसे रोंबावबायना। नाथाय दिनै खायसे सिख्लाफ्रा ओरैबायदि माबा ओरैबायदि दादागिरि जायोना, मा बुंबावनो आरोना। एसे फरायबानो जोंहानि न'खरफोरावनो दोङो दा, मा बुंबावनो, बेफोरबायदि जायो। बेनिखायनो रोंनाय मानसिया रोङिजों हाबा जानायाबो खुनु गोरोन्थि नङा। बेखौ जों फोरोंसो नांगौ रोङिखौ, नङा होमब्ला? दिनै हासबेन्डआ गोरोंब्ला आं बेंग्रिबाबो बेखौ मुगैयालासिनो लानायब्ला होमबानो हासबेन्डआ फोरोंलांबानो आं रोंबायमोन। थिग बेफोरबायदि जाया आरोना। गासिबो रोंनायजोंल' रोंनाय जाबा, रोङिजोंल' रोङि जाबा संसारा बोरै जानांगौ जाखो दे? बेनो आरोना। आं दिनै बेखिनिखौनो माने बुंबाय आरोना, बेफोरखौ आबादनि माबाखौनो दिन्थिनानै बुंबाय आरो।